आरो लोगो मोननानैनो ओरैबायदि गोजोननाय मोनदोंमोन सासे बर' बिजोंनि फरायनाय फुंखा सुबुं जाहैनो हानाय गावनि बिमा रावजों फरायनानै दिनै मरिधल कलेजाव पलिटिक्स मोनदों आरो बिदिन्थि महरै जोंनि फरायसाफोरनि गेजेराव जोंनि रायजोफोरनि गेजेराव दिनै दं। दा ओंखायनो आङो हास्थायदों दिनै खोब मोजां मोनसे थासारि आरो बे थासारियाव जोंनि फुंखा सुबुंखौ जों मोननो हागोन। जोबथारनायाव आङो बेखौनो खावलायगोन जे जोंनि समाज बे समाजा जोङो बयबो मिशनजों खामानि मावनो हानांगोन, मिशनजों खारफानो हानांगोन आरो फरायनायजों लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा माहारिबादखौ जोङो लांफानो हानांगोन। जोङो सोलोंथाइखौ खोब गोसो होनांगोन, भेलु होनांगोन आरो समाजखौबो जोङो खोब भेलु होनांगोन। जोंनि गेजेराव फरायसुला फरायसुलिफोरा ड्राग्सफोरखौ बे सादा भां सिगारेट बेफोरखौ बाहायनायनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन। आरोबाव जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा माब्लाबा गावनि गोरोन्थि साननायावनो थाब जुलि जानायनि थांखिबो लायो, बेफोरखौ जोङो गारनो हानांगोन। जोंनि समाजा खोमसि फोथायनायखौ जोङो नेवसिनो हानांगोन। जोंनि गेजेराव समाजाव मालाबा मानसिखौ खावलायनायबो जायो। खावलायनायाबो मा जायो? हाबा जाखानाय मानसियानो हाबा जाखानाय गुबुन मानसिखौ लानानै खारखोमालायो। बेफोरनिफ्राय जों सांग्रां जानो हानांगोन। मबाइल फनखौ बाराद्राय जोङो बाहायब्रेनानै बेवहायबो माखासे जाथायफोर जायो, बेफोरावबो जोङो सांग्रां जानांगोन। दा बेबायदि गासैबो जोंनि समाजनि जि गेना गोरोन्थि बेखौ जों बासिनानै लानो रोंनांगोन। थार सैथो आरो दानि जि गुन गोनां सोलोंथाइ, बे गुन गोनां सोलोंथाइजों 2020 मायथाइनिफ्राय आथिखालाव सरकाराबो सोलोंथाइयाव आदब होननाय मोनसे स्किल होननाय मोनसे सोलोंथाइखौ होदेरबाय। बेखौबो जोङो बाहागो लाफानो हानांगोन। सोलोंथाइयाव जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ स्किलनि सायावबो आदबनि सायावबो जोङो मुखुब लाखिनो हानांगोन। बे फारसे आवगायगोन बेखौ नोजोर लाखिदों। दा जोङो बुंनांगोन जे सुंथाबै बुंनो सानोब्ला जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जे फरायसुला फरायसुलिफोरा गावनो गावनि जिउनि दागिरि, गावनो गावनि खाफालनि गावनो गावनि खाफालखौ दानांगोन आरो गावनो गावनि जिउनि दिथागिरि जानांगोन। बेखौ जाहाथे बयबो सानलायो, गुन गोनां गोग्गो आरो बे सोलोंथाइखौ लानानै जों आवगायनो हागोन, जोङो दावगानो हागोन, बेखौ मिजिंथिबाय। आरो गोलावथार आङो बाहागो लानो सानाखिसै जोंनि फुंखा